इउटुबार सानै माने सानैबो सिगाङाव बिराद लोगो मोननो दा नाथाय गावसिनि साबस्क्राइबार आरो फलोवारफ्रा बारा जानायनिफ्राय माने एसे इग'खौबो नुनो बायदि मोनो एखमबा समाव दा बेफोरबायदि इग'खौ नोंसोर लानो नाङा फंबाय सानैबो दा हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल काइट दैमारी ब्लग लोगोफोर नै आं नैबे आंनि डिउटी लकेशनाव माने मोनसे नाला दंना दैनि नाला बेयाव ना नायनो फैदोंमोन आं बेबायदि नाला मोनसे गोलाव दं बे गेजेर गेजेराव हाखराव माने ना फिसा फिसा दं ना फिथिख्रि बायदि बांद्राय गिदिर गिदिर नाथ' गैया बाहाय दं खोमा नाथाय नुनो मोना आरो सिङाव अन्थाइनि सिङाव थायो नाफोर दं बिरादनो आरो जिबौबो दं बिरादनो बाहाय ना नै दैखौ नायना आं बिसि गोथौ देखायनां नैबे दैनि सिङाव अन्थाइ दंना बे अन्थाइ सिं सिङाव नाया हाबनानै थायो नै नायलाय नुदों नामा नोंसोर नैबे सिङाव अन्थाइआव दङ नाया फिसा फिसासो आरो ना फिथिख्रि बायदि बांद्राय गिदिर गिदिर ना गैया एलाय ओरै दा मोनायावसो ओंखारो ना मायोथाय ओमफ्राय नैबायदि अन्थाइ सेर सेराव गासिबो माबा नाया हाबनानै थायो आरो बिराद खारलाबायनाय नुयो ओरै बे गासिबो ओरै आवगयथिं गासिबो दै नाला थांजोबनाय आं देखायलांगासिनो दं नोंसिनो बै मन्दिरसिम ना बेबायदिनो दै गेजेर गेजेराव दङ ओमफ्राय नाला फिसा फिसा अन्थाइजों थाबायनानै खोन्थालांगोन आं र' नोंसिनो नै दा आं गोजौजों फैदों नालानि गोजौजों बे नाला ओमफ्राय ओरै हाग्रा जोब दे बाहाय मै बिराद दं नायहरलाय मैखौ नुदों नोंसोर बैलाय मैफोरा नै नुदों लोगोफोर मैफोरखौ एलाय खारबाय हनै एलाय बिराद मै दं बे हाग्रायाव मिथिबाय ना गोग्गोम मै दंखायो बाहाय मैनि गंफोरबो मोनो बे हाग्रायाव नागिरबाना बिसोर अखा हानाय सिजोनाव माने बिसोरनि गङा अखाजों सिनानै माननाय जायोनो ओमफ्राय माबायो गंखौ सिफायलाङो नामा बे अखा हानाय समाव बिसोर गंखौ सिफायनानै लायोनो माननायजों दा गंफोरखौ नागिरबा मोनो बेयाव आंनाव दा मोननै दंखायो आरोना फैस्ला मोनो आं बेबायदि खोथाखौ खोनानानै फुनियाव फैस्ला मोनो नागिरदोंमोन ओमफ्राय मोननै मोननानै दंखायो दा उनाव नागिरबा मोनबावबा नायनायसै लांफानो हागोन ना हाया अके हाग्रायाव फैनो मोखाङाव थाम्फै बाफैदों जा मोजां हाग्रा सिं सिं थाबायनो गुसुबो ना आरो फुनियाव दिनै फार्स्ट टाइम अखा हादों दे जा अखा हाखांबाय दा नै आरो सान्दुं दुंफिनलायबाय एसे बरियानो सान्दुं दुंलायबाय दा मोजांनो अखा हानानै एसे गुसु जादों दा बोथोरा ओरैनोबाबो एसे गुसुखा आरो दा बावैसो समनिफ्रायनो गुसु जादों नैबेलाय नालाया दैया माबायदि दं नैलाय गेजेर गेजेराव माने दै दङ गेजेर गेजेराव अन्थाइ बारि आरो बेहाय नैबेजोंबो मोनसे नाला दं बिथिं दै थांथ'वा दा फैयोसो बिथिंफ्राय अखा हाबा देनां बुंबा फैगोन आरो बेजों ओरैनो नैबेलाय लोगोफोर दा नैबेहाय दैया रानलायबाय ओरै रानजोबलायबाय नै दैया नैबे सिंजों थांथारना हाग्रा सिंजों मोनथिबाय नायलां दे अन्थाइया गोसोम गोसोमथार बाहाय थैबायलै आवगायावबा लामा गैगोन ना गैया आयै नायदो नै जुथायासो हाब्रु जाजोब्बाय नै जुथाया आंना हाब्रु जालाजोब्बाय नैबेलाय खांख्राइबो बिराद दं मिथिबायना बाहाय र' ओमफ्राय नै ओरैजाय अन्थाइया माबायदि नै बहुद मोजां मोजां अन्थाइया गोदोनि समाव बिराद दै बोहैयोमोन खोमा दा अन्थाइया मारैबा मारैबा बायदि हाखर माने बानायनाय बायदि जालाजोब्बाय बाहाय नायदो नै बेबायदि गेजेर गेजेराव हाखर थायोना बेयाव ना बिराद थायो नोंसोरखौ देखायनो हानाय नङा सिङाव थांबासो नुगोन आरो दैनि सिङाव नै ओरैजायबो दै नायलांदो नायलांबाय थादो नै नाला सिं सिं आंथ' दा हाग्रायाव बेरायनानै जोंनि आसामनि हाग्रायाव बेरायनाय बायदिसो मोन्दों जा मोजांनो आंजों रावबो गैया दे आं हारसिंसो फैदों जायखिजाया जों एसे बेनि खाथियावनो थायो बारा गोजानाव नङा ओंखायनो एथ' गिनांगौ दरखार गैया बाहाय खालि मैल' दं बाहाय मै बाखि दस्रा जानवारफोर गैया हाथ गोलैथारसिगोन बबेहाय थांनांगौ जाखो बोरैजाय बिथिंजा देन्जार लामाजोंसो फैखाबाय खिन्थु गोलैबा गैलालै
अन्थाइआव हमथा हमथा बारनांसिगोन दे मैफोरा बेयाव बिराद मोजां थाफैयो दै लोंफैयो नै आवगिथिं नायहरदो आं नैबेजों बारस'नानै थांनो हानाय नंला दस्रा लामाजों थांसै नै बिथिं बारबोबाय आं गोजौथिंजाय नालाय दैया नायदो बेबायदिनो अखा हानायखाय रिमोन जानोबो गिदोंलां गोलैबाथाय सेसलायबाय नै नायदो माबायदि अन्थाइफोरा बेहाय आरो बेजों माहाय थांनांगौ जालायखांलाय अके थांथारसै आं बेजोंनो नायलाय बेफोरबायदि सिङाव जिबौफोर थाया जायो बे नै बेहाय जिबौ थाग्रा जायगा खाथार एकदम हनै ना फिसा फिसा नुदों दैयाव नै खारनाय ना मावाफोर बेजों गाखोनानै थांबा गोलैगोनसो नामाथाय र' बेजों गाखोनानै थांनाय नायनां गोलैबा सेसलायबाय गसंजागोन ना जाया गसंबायलै अथे गोलैबा गैलालै नै माबायदि जायगाजों गाखोबोआ नायलाय आं रेडि खुनुरुखुम गाखोनो हाबाय नै माजों गाखोबोआ नैबेजों बे गाहायाव जाय मन्दिरखौ होनदोंमोन आं नैबेलाय बे मन्दिरा बेयाव नायनो हागोन ना आरो नों अन्थाइआ माबायदि अन्थाइखौ माबायदि दैनि दाहारजों माबायदि जालांखो नै बाहाय एकदम खाथारनाक नै बाहाय बिसिबा गोथौ बेलाय नायदो अन्थाइआ माबायदि जाखो आग्ला बायदि दैनि दाहारजोंनो माबायदि हाखर बायदि नै बेयाव गोबां ना दङ बाहाय खिन्थु नेक्स्ट टाइमाव फैबा न'निफ्राय फासि लाना फैनांगोनलै नैलाय बाहाय शंकर भगवाननि मन्दिर दं नायदो नोंथांमोन माबायदि हाजोखौ माबायदि अन्थाइखौ हाजोथ' नङा हाजो बायदि नुलायलाङो बाहाय बेयाव बिराद नाबो दं मोनथिबायना बेलाय नै बेखौ नाय माबायदि अन्थाइआ नै दैनि दाहारजों माबायदि जादों बे नुदों गोजौजों सेट जाबावनाय बे गुदुं बायदि ओरैबायदि डेन्जार नै बेना बेबो बावनो ओरै फुरा आवगायथिं ओरै फुरा अन्थाइआ गेजेराव नैबे साइडआव मन्दिर दं आं दा खोन्थागासिनो दङ गोजौनिफ्राय थांनानै बिराद ना दं बाहाय नै खारलाबायो गोजौआवनो फासि सानानै होबा बिराद ना मोनगोन नायदो लोगोफोर नाय ओरैबायदि मोजां माने अन्थाइआ बेहाय दैनि दाहारजोंनो जानाय ना मानायथाय बानायनाय बायदि स्लिम माने बाहाय गासिबो हानाय बायदि जाजोब्बाय आरो ना नायदो गासिबो गोलैजानो गिलायलाङोलां अके हप नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों खोमा नैलाय गोजौनिफ्राय जय शंकर भगवान की नैबेलाय बेहायनो मन्दिर दं बेहायनो फुजाफोर होफैयो मानसिफ्रा बयबो फैनानै फुजानि दिनाव ओमफ्राय नै नाया नायदो नाखौ नुहरदों नोंसोर बिराद ना दङ बाहाय नै मा ना होनोथाय बिदिखौ ना फिथिख्रिबो नङा बे खिन्थु गोजौनिफ्राय देखायथारबाय आं नोंसिनो नै एलाय फुरा ना खि ना दं बाहाय ना फासिबा सयथिबो बिराद ना मोनगोन बाहाय
नै दै मावग्लुंजोबलायदों नाया नालाय बाब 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 बिराद ना दङ। अके लोगोफोर, नैबे भिडिअनि गेजेरजोंनो आं मोनसे खोथा बुंनो सानदों। दा बावैसो सिगां माखासे भिडिअफोर साननै सानथामनिफ्रायनो नुबोगासिनो दं। दा जोंनि बर'नि इउटुबार माने सानैबो सिगाङाव बिराद लोगो मोननो, दा नाथाय गावसिनि साबस्क्राइबार आरो फलोवारफ्रा बारा जानायनिफ्राय माने एसे इग'खौबो नुनो बायदि मोनो एखमबा समाव। दा बेफोरबायदि इग'खौ नोंसोर लानो नाङा फंबाय सानैबो। दा ससियेल मिडियाया मोनसे खुला प्लेटफर्म होननानै नोंसोरनो बुंबाय थाखायो। दा बेयाव साफा सानै एथ' बुरजा फलोवार थानाय गेजेराव नोंसोरखौ सोरबा मोजां कमेन्ट्स हरग्राबो थागोन, सोरबा माने मोजां कमेन्ट्स हरग्राबो थागोन, नेगेटिभ कमेन्ट्स हरग्राबो थागोन। दा बेफोरखौ नोंसोर एथ'ग्राब नोजोर होनांगौ दरकार गैया। गावबागाव जे खामानिखौ मावदों मोजाङै मावलांबाय थाबानो जायो। दा आंबो होनो नोंसोरखौ नुनानैनो भिडिअ बानायनायखौ सुरु खालामदों होननानै। दा नोंसोर बेबायदि गावजों गाव नांलायबाय थायोबा ससियेल मिडियायाव बुंलाय सोलायबाय थायोबा मोजां नङा। जाहाथे नोंसोर गावबागावनि टेलेन्टखौ लानानै जे जायगायाव ससियेल मिडियायाव प्लेटफर्माव फैदों, दा बेनि गेजेरजों दा फलोवारफोर बुरजा जाबाय। नोंसोर मोजां खोथा साननानैसो आम पाब्लिकनि गेजेराव बेखौ स्प्रेड खालामनांगौ, गोसार होनांगौ। जोंनि समाजा, जोंनि जाथिया गोबां गोग्लैसोनाय। दा बे गोग्लैसोनाय हारिखौ बोरै बोखांनांगौ बेफोरखौ नोंसोर मोजाङै बुजायनानैसो होनो नाजानांगौ आरो। दा फिसा फिसा खोथाखौ लानानै नोंसोर गावजों गाव नांलायनांगौ दरकार गैया, बुंलायनांगौ दरकार गैया। एनि टाइम माने इसे फिसा खोथा मोनबाथाय नोंसोर गावसोरनो खयथा भिडिअ आपल'ड खालामोथाय बुंनो हाया। जों नोंसिनिफ्राय उमिद खालामो कि मोजां भिडिअ, जाहाथे जोंनि सेंग्रा गथ' देरफुनाय बेफोरनि थाखाय मोजां मोनसे निउस बा खौरां लानानै फैयो। आरो नोंसोरनो मोनथिगौ जोंनि बर'नि गोबां BA MA फरायनाय गथ' सात्रफोर दङ। दिनै एथ' लेखा रोंसेयावबो बिसोर गावनि फिउचारनि माबायदि मावनानै जालांनांगौ, मा खामानि मावनांगौ बेफोरनि आइडियानो गैया। दा बेफोरखौ नोंसोर मोजाङै साननानै माने बिसोरनि सायाव बिजिरनानै मोजां मोनसे एडभाइस होनो हायो भिडिअनि गेजेरजों। दा बिसोरखौ आं लुबैयो। साननैसो सिगां आं मोनसे भिडिअ होदोंमोन, जोंनि बर'नि सेंग्रा सिख्लाफोरा मानो इण्डियान आर्मि अफिसार जानो हाया होननानै। दा बेफोरबायदि खोथाफ्रा मानि थाखाय जानो हायाखै आरो जोंनि फरायनायाव मानि खमि दं, बेफोरखौ प्रिपारेसना मारै खालामनांगौ बेफोरखौसो नोंसोर मोजाङै रिसार्च खालामनानै बिसोरनि सिगाङाव बुंनो हायो। दा नोंथांमोननिसिम बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो फंबायमोन। जोंनि जाथियाव दिनैसिमबो जोंनि जायगायावनो मावनानै जानो राहा दंब्लाबो, सुबिदा दंब्लाबो जों मावनो हाया। जोंनाव पेसेन्ट गैया। जों दा नोंसोरखौनो नुबाय, दा एथ'ग्राम फलोवार्स आरो नोंसोरखौ बयबो अनसायो, नायो। नोंसिनाव एक मिनिट दुइ मिनिटावनो हाजार मानसिफ्रा नोंसिनि भिडिअखौ नायो। दा नोंसोर मोजां एडभाइस होयोबा, साजेसन होयोबा, खनले बबेबा खोथाफोरखौ खनले माने भिडिअ आपल'ड खालामबाय थानानै खोन्थायोबा माने बिसोरनि गोसोआवबो एसे एनै बबेबा समाव खामानिखौ मावनो गोसो जागोन, बेखौ आसा खालामो। जाहाथे जोंनि फिउचाराव जोंनि बर' जाथिनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि बाख्रिनि अनगायैबो दस्रा खामानियाव मावनो गोसो होयो। बेफोरखौ आं नोंसिनिफ्राय उमिद खालामो। नोंसोर नेक्स्ट भिडिअफ्राव मोजां मा खामानि मावनो हाथावगौ नोंनिफ्राय साननानै माने नोंसोर फोरमायगोन बिसोरनि थाखाय, बेखौनो आसा थाबाय। आरो जोबथारनायाव आं बयबो बर'नि नायग्रा आदै मादै, आब', बाजै, आदामोन, बिनानावमोन, फंबायमोन, नोंसिनिफ्राय रिकुवेस्ट खालामबायदि नोंसोरबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंबो नोंसिनो मोजां मटिभेसन होनो हायो आरो नोंसोरखौ इन्सपायार खालामनो हायो। गोबां जोंनाव आइडिया दं, नाथाय बिसोरखौ बुंनानै होनो थाखाय जोंनाव प्लेटफर्म गैया आरो जोंनाव बुंनायनि एथ'ग्राम माबाबो गैया। बेखायनो जों एथ' बुंनानैबो होनो हाया। दा इउटुबावबो गोदान, ओमफ्राय जों बांद्राय खोथाफोरखौ माने बुंफोरनानै होनो माने एथ'ग्राम साहसबो गैया आरो। दा नोंसोर सापर्ट होयोबानो साहस हालांगोन। नोंसोर मोजां माने कमेन्ट्स खालामनानै जोंखौ सापर्ट होयोबानो, आंखौ सापर्ट होयोबानो आं नोंसिनो गोबां आइडियानि फारसे भिडिअ बानायनो हागोन। नोंसोर कमेन्ट्स हरबासो नोंसिनि कमेन्टनि सायाव माखासे जायफोरा मोजां बेनि सायाव भिडिअ बानायनो नाजागोन आंबो। स' नोंथांमोननिफ्राय बेखौनो लास्ट रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोनाबो जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो सापर्ट खालामो। जय बर' हारिनि एन्ड जय हिन्द।